खुलुमबाय लोगोफोरनिसिमबो प्रग्राम गानो फैलायबाय गबरधनायावहाय खुंगा 19थि बोसोरसालिया जुथुमा गबरधना गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 22थि थान्दै जखनथाइ गबरधना दखरा दुलाराय फरायसा आफाद बिथांमोननि दैदेननायाव नै दिनै प्रग्राम गानो फैलायबाय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो।
जेरै निउ इडुकेसन पलिसि मथे सोलोंसाफोरनो जाबायदि जौगाखां माने क्लास होनो नांगौ बा सोलोंथाइ होनो नांगौ बेखिनि सुबिदाया जोंनि आसामाव खना खनला थानाय स्कुलफोराव बा कलेजफोराव बेखिनि सुबिदाया गैया दिनै जोंनि बिटिआरआव बुंनो थाङोब्ला डिजिटेल एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जोबोद मोनसे हारि सिबिसुला लिरगिरि बिथां बाबुराम बर' लोगोसे जोंहा दङ बेवहाय आगुनि जिथु गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आगु बिथां सुप्रधर बर' बस नामा ओंखाम संग्रानि आदा? आं नङा आं बाजाराव फानदों
महर मोनो दरसे आलुआ गेसाव आलु बस्थायाव थायोब्ला महर सोलायो जिउआ मोनसे गारि जिउनि बे साबिखौ दा गथाय गुबुननो नङाब्ला जागोन जिउआ जिबौनि खुगायाव गोग्लैनाय दै थरथि जिउआ मोनसे गारि जिउनि साबिखौ दा गथाय गुबुननो नङाब्ला जागोन जिउआ जिबौनि खुगायाव गोग्लैनाय दै थरथि कबिराजा बुंदों कबिर सामदों तेनिरै निंगु फिसन्दों है बुरा बंस बुरायदा इयो जिनो बुरैखै जिउआव लोगोनि अनजिमा गैया जिउआव एरैबायदि लोगोखौ नेवसि जाय लोगोआ महाभारतनि सुकुनि मामा बायदि एरैबायदि लोगोखौ सायख' जाय लोगोआ महाभारतनि श्रीकृष्ण बायदि जिउआव लोगोनि अनजिमा गैया जिउआव एरैबायदि लोगोखौ नेवसि जाय लोगोआ महाभारतनि सुकुनि मामा बायदि एरैबायदि लोगोखौ सायख' जाय लोगोआ महाभारतनि श्रीकृष्ण बायदि बिथांमोनानो थावख्रि हान्जा दुमरुगुरि गामिनिफ्राय दा मोसाना दिन्थिफुंगोन
बेयावनो जोंहा बर' हारिया माबायदि जानांगौ बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफादा मा मावदों दासिम बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै Never pick you up, never pick you up,
दिनैनि प्रग्रामा जोबथ'बाय दिनै भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय